लोगोफोर फाइन दंबोयो नेबाय दोङो बिराद बरिं नांदों आरो नेनानै ओमफ्राय एसे सेलफि लानो हमदों सोरबा मिथिबा मा खालामदों हर जानोसै आरो मोसानो थाखाय गामि खाम दामग्राया खैजोन जोंनिया खाम दामग्राया खैजोन मोनलायो सानैजों दामग्रा सोलाय सोलाय दामबाय थागोन रावबो रोङा गाइस सानैल' सासे दंबोयो आरो दामग्रा मोनफैथ'वाखै जोंनो बांसिन लाजियो आरो बांसिन जायो लाजियो एसे फट' खेबबाय दोङो इउटुबावबो खिथिना हो मा नायदों मा मोनामनाय मोनदो मानो ओंखारदो फट' लाबाय थादो मानसि नेनानै दाम खननैसो दामनाव जेब्लाबो दामनाय जि हायो बेखौनो दामनाय आंनि लोगोफोरनि खनसे खिथिनाव दामनानै दे दामनो जागोन ini ada dah time pass apa dengan logofoto ini boring benar itu banyak oh ini coklat jahat ini mana mata kamu mungkin enggak oh guys yang kemini di sini malah badi akhir bila kemudian jawab bersemi chicken sini guys mini jang ke sini akhir bila ke malah bah kelap san bersemi chicken sini hai sini tu jaga deh sini hai sini tu jaga dengar jangan ada yang nyumpin bisa saya dengar jangan saya dengar suara kan oh malah kan mami tuh harus tahu kita kau ada mana itu loh kakak na malah kan semua saya pun dia nengah loli tuh bagaimana birat loli tanah muda mudi sama kasih aja naik. Ada kuning apa ini kok? Guys, ibu kamdam na doi bungnya guys ini ada. Mo장 gede. Tuh. Mo장 ibu khasnya hanai jeung ya ini ada khasnya. Sok mun bazeng masasi ge. Dokan. Di dokan nih yo. Pelanggan dokna mungkin. Abang lagi ada baju sini hitam ni mungkin ada. Kota ini dislike mana baik? Iya gesu ada. Nomatin tadi dislike ya, like ya. Nungsi gesu. Bisa kau putar dislike ya, na like ya nungsi gesu ya. Nama. Oh. Bisa. Mari kama usaha nabi sang susah kena ini. Hah? Usaha mana ya sang? Cycle kami ni gini cycle. Hah? Pesang susah kan usaha hari ini pun nih? 2 kilo. Hah? 2 kilo. Hei, wah 2 kilo saya. Bah, dah ini puas ya. Kota mungkin 15 kilo sudah nak kena mah? Sagan 15 kilo. Sama 15 kilo sudah kena? Jangan, guys. Jangan. Raseng nana ini yang जायफोर खाम दाङो इसिनो सोंगोन आं खै किल' जागोन खामा खाम दामग्रानो सोंयो आरो आङो खामा नोंनि
माबाय बेसां केजि जानांगो हो हो नङा उइजा आधा किल'ल'सो जागोन नामा हो बारा जायाखैना बेसांसो उजान जानांगो बुंनाय 15 किल'सो जानांगोन ना आधा किल' नङा र' 15 किल'सो जागोन आरो गाइस इसोरबो मिथिया बुरजा दुनिया oke bagus oh Rasa kamni abe besang susan zamargen bungai. Hah? Sama besang susan zamargen. Ini mote. Siang bay thana. 2 kilo 2 kilo? Ay 2 kilo nonga. 15 kilo sulananggen. 2 kilo 2 kilo le besang. 2 kilo dori mo akhabar siang bay. Begitu na akhabar siang dari siang na na. Besang sulananggen mojang bathra bungman nai. Gaisi bunggan da. Mahalai sih tuh. Mansikan nuna nga YouTube. Hei ning guys mazakan. Nya mosaनायानो 사람은 운두노 걸바이딩 그래 가시네. 뭐야 이거? 싸우나 하나 있는데 살짝 봐좀 가져가. 싸우러 상나. 아무도 못 왔어. 아, 이제 무슨 애 nya mosa나 쓰면 되나 매. Kayak aku sih kayak tuli kayak 그래 가봐. 가고 시고 등어. Ana kasih. 그래 가네 가요 같이 뭐 그래 상어. Ini kan jam bisa kayak. 어 가요 가요 등. Ini kayak kasih. 뭐야 상어. Asik. 마가시 하이담네 함담나 해. Kami kami akan sampai guys. Ada beri sampai. Guys, oh guys. 함담 봐. 해도 성사에 함담 그래 괜찮아요. 알아. 함자 봐 알루이네 마 해. 알루아 너. 어리사이야 너 함담 봐. guys, नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेराव इखिनिखौ मिथिबाय 함담 बादि आखाइ सायो सोरबाबो मिथियाबो जानो हानाय दा 함담ग्रानियाव सोंना लाबाय आरो आं इखिनिखौ guys, boys semua mosaबाय दोङो इदि सिख्लाफोरा मोसाबाय दोङो बिदिनो नेक्स्ट खनसेयाव मोसाबाय ओइथिंनि आरो न'से रानाव मोसागोन गाइस बिसोरो बाय मोसानायखौ माबोरै नुदो कमेन्टआव खोन्थाहर जोंनि बैसागोआ माबायदि नमाथियाव मोसानाया सेंग्रा आरो सिख्लाफोर मोसानाया आरो नै फायदा खामानि दासो बायदो गासियो नै दासो बायदो फन खामना दासो लिरदो गाइस मोसानाया माबोरै नुदो कमेन्टखौ एकदम पुरा हरबानो जाबाय नुवाखै गाइस आं फ्लाक्स मारिनासो भिडिअ खालामबाय दोङो फ्लाक्सजों थारमाने एख' नुवाखै आङो मोसानायखौ खिन्थिबाय गाइस नोंसोरनो
गाइस मोसा बिखौ एकदम पुरा नाय पुरा सिजु माबोरै मोसानांगौ जों नबाति गामिनि सेंग्राफोरा नाय गाइस पुरा सिजु आखाइनि गोजा जाबाय गाइस जादोंना गाइस नाय सां मोजां खिनाय नाय गाइस पुरा गोजा जादों गोजान नुबाय इयो आसोल अ तारमाने दयनिफ्राय इ दामबाय दंमोन दा नै खासे दामलायसिगोन नै नाय गाइस गस्लाफोरखौ गोलोमदै एकदम नाय पुरा सिजु गस्ला आरो सिख्लाफोरनिया सिजोना सियाखै मिथिया पुरा जोंनि सेंग्राफोरा पुरा हिट एकदम सिजोबखादो एकदम गाइस गोलोमदै गोजा नै नाय पुरा गोलोमदै गोजा जुमाय नामाय आरो नै बाजैया गाखेर होफायदो आसोल गाखेर बर'फोरनि गाखेर बेसे गिलासआव लोङो गिलास बेसे लाबो आखलाय सोरबा बे लों आसोसो लोङा दा आखलाय नांगौ दा बाय बाय ल' आखलाय होलै माने होसो ए जोंना गिला सांखोदि नोंना गिला जोंना गिला नै अ बायमाल'सै लाइबगोन र' गाइस मोखां लाना रखट हामानो गाइस नों साना आरो बाबा बानार लोङाखै नोंनि गाबोनाखै गोदि मोनदों ना ए भिडिअ खालामनाय नोंसा मोननैसो बैसागु मोसानानै माबोरै मोनदों बैसागु मोसानानै बिराद बारिका सिख्लाफोरखौ नायनो नामा नबाति गामा सिख्लानि आंखाल गैया खाम दामनाया सोलायथ'वाखै न' बेसां मिनिट दामखौ नोङो मथा मथि से घन्टा जाबाय आंनिया से घन्टा दामबाय इयो तारमाने सासेया से घन्टा दामबाय आरो जेमान हायो तारमाने दामबावगोन आरो सासे दंबावखायो आरो आखाइ साजोबबा तारमाने आरो सासेनो दामबावनो होगोन आरो इखिनियानो आरो गाइस नोंथांमोना नायलांजोब आंनि भिडिअखौ आरो गोदान ब्लग साबस्क्राइब खालामना हो बेफोर रखम भिडिअ मोनगोन आरो आंनियाव गामिनि भिडिअ माबोरै सोलिबाय दङ जोङो इखिनि नुनो मोनगोन गाइस इखिनियानो आरो गाइसमोन जोंनिया बैसागो मोसानाय मानसिफोरा तारमाने इउटुबनि भिउ बारिनाय बायदि फारिबाय दोङो जोंनिया एकदम 30 दिनमोन जा 40 दिननि सायाव जाबाय भिउआ जेन'का बारियो इउटुबाव तारमाने बैसागो बोथोराव एकदम जोंनिया मोसानाय मानसिफोराबो बारिबाय दोङो भिउ बारिनाय बायदि